back, go back, go back. Guru Kumar De, go back, go back, go back. Guru Kumar election बिलनिफ्राय गोजानाव था गुरुबारि बुंलानै election बिलनिफ्राय गोजानाव था मादे उदालगुरिर পৰা কোকৰাঝাৰ লৈকে এক তীব্ৰ ভয়স্কৰ বিটাৰত নামিব হয় মৰি নালে পাছিং টুৱৰ্ড তাই এই সংকল্প লৈ নামিছো खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं जुरि बर' आङो खुलुमबाय रायजोफोर आरोबाव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर नोंथांमोना इन्ट्र'आव नुखाबाय आं सोरनि थाखाय भिडिअ लानानै फैनाय जादों। आङो बे अरुप कुमार दे आरो बिपिएफ पार्टिनि दिन्थिफ्लानाय आरो अरुप कुमार देआ जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मा हास्थायदों बिनि सायावहाय बाथ्रा बुंनो फैदों। गिबियाव आङो अरुप कुमार देखौ बुंग्रोगोन। दोस्तों, मैं पहले ये कहना चाहूंगा, अरुप कुमार दे हमारा बीटीआर में बोडो लोगों के लिए कौन है और अरुप कुमार दे हमारा बोडो लोगों के लिए क्या कर सकेगा। अरुप कुमार दे उसको चाहता है कि हमारा बोडो लोगों के ऊपर में फिर से लड़ाई झगड़ा हो जाए। वो कभी भी हमारा बोडो लोगों के ऊपर में उसको कोई भी रहम नहीं है। दोस्तों, वो चाहता है कि हमारा बोडो लोगों के ऊपर में भी फिर से अशांति हो जाए। शांति रहने के लिए उसके मन में कभी भी वो नहीं सहा होगा, इसलिए वो स्टेज में खड़ा होकर के ऐसा समाचार दे रहा है जिस समाचार को हमें यकीन भी नहीं हो रहा है। ऐसा समाचार करेगा तो सब लोगों के ऊपर में गुस्सा आएगा। क्यों नहीं आएगा? अरुप कुमार दे जैसा अगर भाषण देगा तो सारा बीटीआर का आदमी लोग को गुस्सा आ जाएगा, क्योंकि उसका जो मुख से निकला गया वो बातों है, वो बातों में हमारा बोडो लोगों को दबाव करने का कुछ बातें कर रहा है वो। बेनिखायनो आं सानदों रायजोफोर, अरुप कुमार देखौहाय क'क्राझार, गसाइगाव, चिरां, बाक्सा माब्लाबाबो खाबु दाहो। नेशनेल पार्टीखौहाय माब्लाबाबो खाबु दाहो। बर' हारिनि गेजेरावहाय हाबनो थाखाय नेशनेल पार्टीखौहाय माब्लाबाबो खाबु दाहो। बिसोर बायदिया बर' हारिनि गेजेराव हाबोब्ला अब्ला रायजो राजाया सिन्था खालाम बर' हारिया मा अबस्था जागोन। उदालगुरि जिल्लायावहाय बिजेपि पार्टीखौ सापर्ट खालामदोंब्लाबो जोंनि बाक्सा, चिरां, गसाइगाव, क'क्राझारा माब्लाबाबो बिजेपि पार्टी बा नेशनेल पार्टीखौहाय सापर्ट दा खालाम। जोंहा दंखायो बर'निनो पार्टी, बेखौनो जेसेबां हायो एसेबां सापर्ट खालाम आरो गुबुन गुबुन हारिफ्राबो जेन' जोंनि बर' हारिजोंहाय गोरोबज्लायनानै मोजाङै रायजोखौहाय जालांनो हानाय बायदि बेबायदि खाबुखौ ला। नाथाय अरुप कुमार दे बायदि सासे हारिनि गेजेरावहाय धोरोमखौ लानानै माखासे दाङाबाजि सोमजिहोनो थाखाय, जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय फिरसे दावहा लाबोफिननो थाखाय बेबायदि भाषण होग्रा सुबुंखौहाय माब्लाबाबो समाजावहाय सुबिदा दाहो। चिराङावबो दासो, बाक्सायावबो दासो आरो क'क्राझार बायदि जायगायावबो अरुप कुमार देखौहाय खाबु दाहो। नोंथांमोना ओरै नुदोंना? अरुप कुमार देनि सावगारिखौहाय दिनैनि समावहाय जोङो नुनो मोनदों मुसुखा बानायनानै सावदों। थिग बेबायदिनो बेखौहाय गामि ओनसोलावहाय हाबनो थाखाय खाबु दाहो। आङो रिक्वेस्ट खालामो रायजो राजा नोंथांमोन, नोंसोरो थाइसे थाइनै थाखानि थाखायनो गावनि हारिखौहाय फाननानै दाला। गुबुन नेशनेल पार्टीनोहाय माब्लाबाबो दाफान। नेशनेल पार्टीयाव थाफानाय सासे सानै लिडारफोरनि गोसोआ एकमात्र रांनि थाखायल'। नोंसोरो लोगोसे ओरै अरुप कुमार देजों लोगोसे नुदों राजीब बांगालबो दङ आरो बेयाव सानैसो माखासे लिडारफोरबो दङ। नाथाय बिसिनि गोसोआ जे बर' हारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय नेशनेल पार्टीयाव ओंखारदों बे नङा रायजोफोर। बेनिखायनो आं सिदा खोथा बुङो, आंनि बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय आङो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो रायजोफोर, फैबाय थानाय बीटीसी इलेक्शनावहाय अरुप कुमार दे बायदि थाफानाय पार्टी यानी कि नेशनेल पार्टीनोहाय भट माब्लाबाबो दाहो। बेयो आंनि मोनसे रिक्वेस्ट रायजोफोर। नोंथांमोना सानदों जानो हागौ नोंसिनि इउपिपिएल पार्टीयानो
बिजेपि पार्टिखौ सापर्ट खालामदों होननानै नाथाय आं रिकुवेस्ट खालामो रायजोफोर बिजेपि पार्टी नङा इउपिपिएल पार्टीखौनो बर' रायजो राजाफ्रा हाजासे भट हो अब्लानो बबेबा बिजेपिआबो पावार मोननाय नङा बबेबा बिपिएफआबो आरोबाव सुबिदा मोनफिननाय नङा बेखौहाय थांखिनानै आं दिनैनि समावहाय बे भिडिअखौ बानायनाय जादों दानिया फै रायजोफोर जोङो एसे भाइरेल भिडिअनि सायावहाय सावरायलायनोसै ओरै नायदो सावगारियावहाय नैबे जाहैबाय मोनसे भाइरेल भिडिअ बे भाइरेल भिडिअखौ नुनानैहाय आंबो गोसोआवहाय दुखु मोनदों जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय सानफा एफा दान मोनसेयानो गेप थाया अब्लानो भाइरेल भिडिअ ससियेल मिडियायावहाय नुजाफैयो मा साननो मा मायो माखासे सुबुंफोरनि गोसोआ हमदांनोनो हाला ससियेल मिडियाखौहाय ओरैबायदि गाज्रि अबस्थायावहाय बाहायनो थाखाय जोंनि बर'नि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आरो माखासे आइजोफ्रा माखासे सुबुंफ्रा दिनैनि समावहाय गाज्रि लामाथिंल' आवगायलांनो सानबाय थायो बे भिडिअखौ हगारोब्ला ससियेल मिडियायाव गाज्रि जागोन बे भिडिअखौ बानायोब्ला ससियेल मिडियायाव हगारजानाय नङा बेफोरखौ साननाय हनायानो गैला बेसेबां बुंबावनो ससियेल मिडियायावहाय लाजिनायबोथ' थानांगोन ना गावनि हारिनिबो माखासे खोथा दङना हारिखौहाय मान सनमान गैयै खालामनाय बिमा बिफाखौ लाजि फोनांनाय जाथि खुरमाखौ लाजि फोनांनाय गावथ' गावखासै आरोबाव गैखाला बेखौथ' सान खमसे खम मानो बेफोरबायदि जाबाय थायो आं आसरित मोनो गाज्रिबो मोनो रायनोबो लुबैयो सोंखारिनो साननो रायजोफोर बेनिखायनो आं बेखौहाय गेजेराव लाबोदेरनाय जाबाय जोबनायाव रायजोफोर नैबे सावगारिखौ नायदो दानिया जाहैबाय बे सावगारिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामगाव दुथुपुरावहाय लामा बानायनायनि जोङो नुथायखौ नुगासिनो दङ बेनिखायनो आं सानदों बानायनाया मोजां आं गाज्रि बुङा बानायना होनायनि थाखाय रायजो राजानि थाखायनो प्रफिट मोजां खामानिनि बाथ्रा ना हायोब्ला बानायनानै हो बबेयावबा लिंहरदोंब्ला बबे थांनानै बानायनानै हो मोनसे मोननैल' नङा जेसेबांनाखि बिटिआरआवहाय गोग्लैसोनानै थानाय गोबाय गिजि दालां लामा गाज्रि बानायनानै हो हायोब्ला बामुगाव दुथुपुरनि नोंथांमोना जोंनि दांसिबारि हरै साहा थानाय थास'बारि जोंनि गामि थास'बारि लामाखौबो बानायनानै हो आरो जुदि हाथारोब्ला नोंथांमोना एसेबां गोहो दङब्ला नाथाय आंनि बुंनांगौआ बेसे दे 17 बोसोराव बेफोरबायदि लामाखौ मानो नायफिननानै थाया बेल' नङा गोबां दङ लामाफ्रा यानिखि दिनैसिमबो जोंनि थास'बारि गामियाखौबो बानायनानै होआखै लामा दालांनि थाखाय आं रायजो राजाफोरखौहाय जेबो नांजाया रायजोफोर बानायना हो हायोब्ला सोरबा गोदान सरकारा जुदि जिद लानो गोसोब्ला बिनि खिथेर लानो गोसोब्ला बबेबा मोनसे गामियावहाय गाज्रि लामा दङब्ला बानायनानै हो रायजो राजानि थाखायबो मोजां गोजोनथावनि बाथ्रा नाथाय बुंनांगौआ बेसो 17 बोसोरावहाय बेफोरबायदि थासारिया मानो गोग्लैसोनानै थाया जुदि नोंथांमोना दिनैनि समाव बे लामाखौ बानायदों बै समाव जुदि नोंथांमोना 5 बोसोरनि उननिफ्रायनो नोंसोरो बेफोरबायदि खामानि मावोमोनब्ला बिटिआरनि लामाया थन थना जाजोबसिगौमोन बेखायनो आं लाजिनाय मोनदों जों गामिनि थास'बारि लामाखौहाय बबेबा पार्टिया बानायोब्लाबो आङो बिपिएफ पार्टिया बानायनानै हैदोंब्लाबो आङो बिपिएफ पार्टिखौहाय सापर्ट खालामा रायजोफोर आंनि न'खरनि जाथि खुरमा बिमा बिफाया बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामोब्लाबो आं खालामा लामा दोंसे दालां गंसेनि थाखाय आङो गावनि हारिनि थाखाय माब्लाबाबो बरबाद खालामनानै लाया बिपिएफ पार्टिखौहाय आङो जेब्लानाखि मोजां अबस्था सालायनाय नुयोमोनब्ला अब्ला आं सापर्ट खालामगौमोन नाथाय बिपिएफ पार्टिया धोन सम्पतिनि थाखायसो राजा जादों आरो दिनैनि समावबो बे एखे लामाखौनो बिथांमोना होसोगासिनो दङ बेनिखायनो आं बिपिएफ पार्टिखौहाय माब्लाबाबो सापर्ट खालामा जाय सरकारा हारिखौहाय फोथांनायनि थाखाय फिउचारनि थाखाय साननो रोंगोन बै सरकारखौसो आङो सापर्ट खालामगोन माब्लाबानि समावहाय इउपिपिएलआ गोग्लैयोब्ला सोरबा बबेबा सरकारा मोजां जुदि अबस्था जाबोफिनोब्ला इउपिपिएलनि साबसिन बबेबा सरकारा मावोब्ला बेखौबो आङो सापर्ट खालामगोन बेसिखिनिखौ बुंनानै आं भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय हायोब्ला मदद खालामदो लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै लादो बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि